खुलुमबाय आङो सिबिरानि ब्रह्म एसबी बडो न्यूज चेनेलाव नोंथांमोनखौ आरोबावहाय बरायनानै लाबाय जाय बिथांमोना सानसेयारि खौरां नायनो मोजां मोनो बिथांमोना आंनि बे एसबी बडो न्यूज चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लानो हागोन मानो होननानै बुङोबा बे चेनेलनि गेजेरजोंनो जोङो सानफ्रोमबो सानसेयारि खौरांखौ फोसावो राजखान्थि समाजखान्थि आरो गुबुन आयदानि सायाव जोङो बे चेनेलनि गेजेरजों थार खौरांखौ फोसावो नोंथाङा जुदि खौरां नायनो मोजां मोनोबा बे चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लानो हागोन दिनै BTC बिसायख'थिनि फिथाइ फोसावजागोन फुंनि 8 रिंगानिफ्राय भट साननाया जागायजेनगोन सोर गाबगोन आरो सोर मिनिगोन दिनैनि साना BTCनि गोबां सुबुंफोर आरो दैदेनगिरिफोरनि खाफालखौ लिरगोन नाथाय सोरनि खाफालाव मा लिरगोन बेखौ समासो फोरमायगोन आरो बेखौ मिथिनो थाखाय जोङो दान्दिसे सम नेनो नांगोन दान्दिसे समनि उनावनो सोरनि खाफालाव मा लिरगोन बेखौ जोङो मिथिनो मोनगोन BJP UPPL आरो BPF नि अनगायैबो मोनफ्रोमबो राजखान्थि दोलो आरो साफ्रोमबो बिजाथिफोरानो BTC बिसायख'थियाव देरहासार जानो थाखाय गोबां खस्थ' खालामनायखौ नुनो मोननाय जादोंमोन बेनि फिथाइखौ दिनै जों मोननो हासिगोन BTCनि मोनब्रैजि बियाबाव सा 316 बिजाथिफोरा बिसायख'थिखौ गेलेदों क'क्राझाराव मोनजिनै बियाबाव सा 100 बिजाथिफोरा बिसायख'थिखौ गेलेदों उदालगुरियाव मोनजि बियाबाव गासै सा 68 बिजाथिफोरा बिसायख'थिखौ गेलेदोंमोन चिरां जिल्लायाव मोनस्नि बियाबनि मादाव सा 56 बिजाथिफोरा बिसायख'थिखौ गेलेदों बाक्सायाव मोनद' बियाबाव सा 52 बिजाथिफोरा बिसायख'थिखौ गेलेदों आरो तामुलपुर जिल्लायाव मोनबा बियाबाव गासै सा 40 बिजाथिफोरा बिसायख'थिखौ गेलेदों BTCनि मोनब्रैजि बियाबनि मादाव सा 316 बिजाथिफोरा बिसायख'थिखौ गेलेदों मख'नो गोनांदि 22 सेप्तेम्बराव BTC बिसायख'थिनि भट होनाय जादोंमोन जेराव भट होनाय सम जोबजासिमाव भट होनायनि जौखोन्दोआ 78.42 जौखोन्दोमोन बेनि मादाव चिराङाव 80.11 जौखोन्दो क'क्राझाराव 82.27 जौखोन्दो तामुलपुर जिल्लायाव 75.09 जौखोन्दो आरो उदालगुरियाव 75.17 जौखोन्दो भट होनाय जादों जुबिन गार्डखौ खोमानानै लानांनायनि दुखुआ दासिमबो जोबनानै थाङाखै आसामाव फिन आरोबाव सासे लाइमोना बुरलुंबुथुर दैमायाव बाज्रुमनानै गावनि जिउखौ फोजोबनानै लादों गुवाहाटी जालुकबारियाव थानाय सरायघाट दालांनिफ्राय बाज्रुमनानै सासे लाइमोना गावनि जिउखौ फोजोबनानै लादों लाइमोननि मुंखौ दासिमबो मिथिनो हानाय जायाखै सरायघाट दालांनि रिलिंआव जिरायनानै लाइमोना दुखुजों गावनि गस्लाफोरखौ बिसिनानै लादोंमोन बेनि उनावनो जय जुबिन दा होनानै बुरलुंबुथुर दैमानि बिखायाव बाज्रुमहैदों बिथांनि अनगायैबो माखासे लाइमोनफोराबो गावनि जिउखौ फोजोबनानै लादों बेनि मादाव पार्थ बरकाटकि मुंनि लाइमोनाबो हार्ट एटेकजों जिउ खोमानो गोनां जादों बिथाङा गहपुरनि थागिबिमोन जेब्लानिफ्राय जुबिन गार्ड थैनायनि खौरां मोनदोंमोन अब्लानिफ्रायनो बिथाङा जाया लोङालासे थादोंमोन आरो गुवाहाटीयाव जुबिन गार्ड थैनायखौ दुखु मोननाय फोरमायनायाव लाख सुबुंफोरजों लोगोसे बिथाङाबो बाहागो लाफादोंमोन जायनि जाहोनाव सान हर जानाय लोंनाय आरो उन्दुनाय गैयिनि जाहोनाव बिथाङा हार्ट एटेक जानानै जिउ खोमानो गोनां जादोंमोन बेनि अनगायैबो आरोबाव सासे लाइमोनाबो जुबिन गार्डनि मेथाइ खोनासङै गावनि जिउखौ फोजोबनानै लादोंमोन दिनै फुंनि 8 रिंगानिफ्राय BTC बिसायख'थिनि भट साननाय जागोन BTC बिसायख'थियाव BJPनिया माबायदि फिथाइ थायगोन बेखौ लानानै गिबि मन्त्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा इसारा होदों हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा फोरमायथिदोंदि BJPआ BTCआव जोबोद मोजां फिथाइ खालामनो हागोनखौ आसा खालामदोंमोन नाथाय जुबिन गार्ड थैनायनि उनाव सानथाम जेबो खामानि मावनो हायासै जेराव माबा मोनसे खालामनांगौ जायोब्ला बिसायख'थिनि सिगां 72 घन्टायावनो खालामनो नांगौ जायो होननानै फोरमायथियो जुबिन गार्ड थैनायनि उनाव आंनि मोनद' मिटिं केन्सेल जादों आरो BJPनि दैदेनगिरिफ्राबो मिटिं लानायखौ केन्सेल खालामदों जेसेबां मन्थ्रिफोरनो बिबान होनाय जादोंमोन बिथांमोनहाबो गिदिंबोफिनदों बेबायदिनो गोबां असमियाफोरानो दुखुजों भट हैनो थाङासै आरो लाइमोन सेंग्राफोराबो गुवाहाटी फारसे फैदों जायनि थाखाय BJPनिया जेरैबायदि जानांगौमोन बेबायदि जानाय नंला अब्लाबो सिगांनिफ्राय BJPनिया साबसिन जागोन होननानै फोरमायथियो गिबि मन्थ्रि बिथाङा जुबिन गार्ड थैनायनि जाहोनाव सानथाम फिल्डआव ओंखारनो हायासै जायनि थाखाय खहा जागोनखौ हमदांनो हायो होननानैबो फोरमायथियो हेमन्त बिश्व शर्माया ओजोंहाय प्रमद बर' बिथाङाबो माखासे खोथा फोरमायथिदों हाग्रामा महिलारिया बिजाथिफोरखौ टेम्पुआव लानानै थांदों होननानै मिथिनो मोनदों नाथाय BPFआ एसेबां गिनांगौनि जेबो गोनांथि गैया जोंनिया न'आवनो दं होननानै फोरमायथिबाय प्रमद बर'आ UPPL दोलोनिया मोनब्रैजि बियाबनि बिजाथिफोरखौ लानानै मिटिंबो जादों जेराव जोंनि नीति आदर्श एजेन्डाफोरखौ बुजायनानै होनाय जादों होननानै फोरमायथियो केम्पेइनाव रायजो राजाया अननाय होदों बेनिखायनो UPPLआ बयनिख्रुइबो बांसिन मासियाव
देरहानो हागोन होननानै आसा खालामो रायजो राजानि भटआ बेलट बक्सआव दंखासै होननानैबो फोरमायथियो आरो UPPL दोलोनिजों लोगोसे गासै दोलोनि बिजाथिफोरनिसिम गाहाम हामलायनायखौ जासिहरो प्रमद बर' बिथाङा जुबिन गार्गनि जिउआ बे बुहुमाव जोंजों गैला नाथाय जुबिन गार्गनि मोनफ्रोमबो खामानि मावनाय आरो खोथा बाथ्रा बुंनायफोरा दाबो जोंजोंनो दङ आरो अराय जोंजोंनो थागोन आं जेब्ला थाखो 10 आव फरायोमोन अब्ला थाखोआव जुनमनि आरो रुनजुन मुंनि सानैल' हिनजाव दंमोन बिसोर सानैखौबो आं जंखायदोंमोन मोजां मोनदोंमोन नाथाय दा बिसोरो बबेयाव दं बेखौ आं मिथिया बेनो मोजां मोननाय होननानै जुबिन गार्गआ रंजालि बैसागुनि जौसाङाव रायजो राजानि सिगाङाव फोरमायथिदोंमोन आरो जुनमनि रुनजुनखौ लानानै मेथाइबो दिहुनदोंमोन जुबिन गार्गआ जाय मेथाइखौ रंजालि बैसागुनि जौसाङावबो खनदोंमोन जुबिन गार्गआ दा जुबिन गार्ग थैनायनि उनाव गोबां गोजाम भिडिअफोरा गोसारफिनदों बेनि मादाव बेबो मोनसे जुबिन गार्ग बुंनाय लेखायै खौरांगिरिफोरा जुनमनि गगैखौ नागिरनानै दिहुनबाय जुनमनि गगैआ बे समाव नलबारियाव दङ जुनमनि गगैआ फोरमायथिदों दि आंनि आफाया मुसलपुराव साख्रि मावोमोन बेनि उनाव जेब्ला तामुलपुराव ट्रेन्सफार जादों अब्ला जुबिन गार्गजों जों जयैनो फरायदोंमोन सेक्सना गुबुन गुबुनब्लाबो संस्कृत क्लासाव जयैनो लोगो मोनज्लायदोंमोन होननानै फोरमायथियो जुबिन गार्गआ फरायनायावबो मोजांमोन मेट्रिकआव लेटार लानानै फार्स्ट डिभिजन उथ्रिसार जानो हादोंमोन होननानै फोरमायथियो सिगांनि समनि गोसोखांथिनि सायाव जुनमनि गगैआ फोरमायथिबावदि तामुलपुराव रंजालि बैसागु बा बिहुनि समाव आं मेथाइ रोजाबदोंमोन आरो जुबिन गार्गआ ताब्ला दामग्रा जादोंमोन नाथाय आं बेयावनो थालांनो गोनां जाबाय आरो जुबिन गार्गआ गेदेर मेथाइ रोजाबगिरि जाबाय बे खोथाखौ आं गोबांनि सिगाङावनो फोरमायथियोमोन होननानै फोरमायथियो बिथाङा नाथाय बिथांखौ आं खेबसेबो लोगो मोनफिननो हायासै होननानै फोरमायथियो जुनमनि गगैआ जुबिन गार्ग थैनायाव जायफोरनि आखाइ दङ बा जायफोरनि सोलो दङ बिसोरखौ जाहाथे गोख्रों साजा होयो बेनि थाखायबो खावलायो अब्लासो जुबिन गार्गनि जिउमाया गोजोन मोनगोन आरो रायजो राजाफ्राबो गोजोन मोनगोन होननानै बुंथियो जुनमनि गगैआ जुबिन गार्ग थैनाय जाथायनि बिजिरनाय नागिरनानै रोजा रोजा सुबुंफ्रा गोख्रोङै धरना होदों जुबिन गार्गनि मेनेजार सिद्धार्थ शर्मानि गुवाहाटीनि धेरेनपारायाव थानाय न'नि मोखाङावबो रोजा रोजा रायजो राजाया ओंखारनानै धरना होदों जेराव दुंहाव थासारि सोमजिदों जुबिन गार्गनि मेनेजार सिद्धार्थ शर्माखौ एरेस्ट खालामनांगौनि थाखाय गोख्रों दाबि दैखांदों थासारिखौ पुलिसा सामलायनो हायाखै न'नि गेटखौ फांथेनानै दोननो गोनां जादों पुलिसा आरो पुलिसा सोमावसारग्राफोरनि सायाव लावथिबो सिबनो गोनां जादों पुलिसा बिजिरनाय नागिरग्राफोरनि सायाव लावथि सिबनो बबेनिफ्राय गोहो मोनखो बेखौ लानानैबो खुद्रिदों सोमावसारग्रा रोजा रोजा रायजो राजाफ्रा जायखौ हमनो नांगौ बेखौ पुलिसा हमनो हायाखै नाथाय जुबिन गार्ग थैनाय जाथायनि बिजिरनाय नागिरग्राफोरनि सायावसो लावथि सिबदों होननानै खुद्रियो ओजोंहाय खुद्रिनाय रायजो राजाफ्रा पुलिसनि सायाव अन्थाइ खुबैदों जायनि थाखाय थासारिखौ सामलायनो लावथि सिबनो गोनां जादों होननानै फोरमायथियो पुलिसनिफ्राय फोरमायथिनो गोनांदि जुबिन गार्गनि थैनाय जाथायनि सायाव नायबिजिरनो थाखाय SIT दानानै होनाय जाबाय आरो जुबिन गार्गनि ड्रामपेट दामग्रा शेखर ज्योति गस्वामीखौबो बे समाव हमबाय जाय शेखर ज्योति गस्वामीयाबो जुबिन गार्गजों लोगोसे सिंगापुराव थांफादोंमोन जनायाव मैदेरनि गाग्लोबनायाव सासे सुबुङा जिउ खोमानो गोनां जादों जनाय ओनसोलनि टारी ओनसोलाव हाग्रानि मैदेरनि गाग्लोबनायजों सासे 60 बोसोर बैसोनि सुबुङा जिउ खोमानो गोनां जादों जिउ खोमानांनाय सुबुंनि मुङा महेन्द्र दास फोरमायथिनाय बायदिब्ला बिथाङा गावनि न' खाथिनि फुख्रियावनो ना लायनो होननानै थांदोंमोन बेयावनो हाग्रानिफ्राय मा द'सो मैदेर फालोआ फैनानै बिथांनि सायाव गाग्लोबफैदों जायजों बिथाङा जिउ खोमानो गोनां जादों जाथायनि सोमोन्दै उनाव हाग्रा बिफाननो खौरां हरनायाव हाग्रा बिफाननिफ्राय नुजाथि फैदों आरो पस्टमर्टेमनि थाखाय लानानै थांदों होननानै मिथिनो मोननाय जादों लादाखआव नेपाल बायदि थासारि जागोन नामा सोमावसारग्रा आरो प्रशासननि गेजेराव गोख्रोङै नारा-नाथा जानायाव 4 सुबुङा जिउ खोमानो गोनां जादों आरो 59 जोखोम जानो गोनां जादों 59नि मादाव 22आनो पुलिस जवान लादाखनि लेआव थासारिखौ सामलायनो थाखाय कारफिउबो होनाय जाबाय सनाम वांचुकनि दैदेननायाव गोलाव समनिफ्रायनो लादाखआव सोमावसारनाया जागासिनो दङ आलादा रायजोजों लोगोसे सिख शिडिउलखौ लादाखसिम फोलावनो थाखाय बा फुवारनो थाखाय गोलाव समनिफ्रायनो गोजोनै धरना होनाय आरो उखैहाब सोमावसारनाया जागासिनो दंमोन नाथाय सरकारा जेबो खोमा होयैनि थाखाय लाइमोनफोरा लामायाव ओंखारनानै गोख्रों धरना होदों जेराव पुलिस आरो धरना होग्राफोरनि गेजेराव नारा-नाथा थासारि जादों पुलिसा थासारिखौ सामलायनो थाखाय लावथि सिबनो गोनां जादों टियार गेस एंगारनो गोनां जादों आरो गुलिबो गावनो गोनां जादों जायजों 4 सोमावसारग्राफ्रा जिउ खोमानो गोनां जादों आरो गासै 59 जोखोम जानो गोनां जादों बेनि मादाव 22आ पुलिस जवान रिपर्टनि बायदिब्ला सोमावसारग्रा रायजो राजाफ्रा बिजेपि अफिसजों लोगोसे माखासे सरकारि मावख'फोरखौ बुफाय बुसि खालामदों गारि मटरफोरखौबो अर सावनानै होदों बुफाय बुसिबो खालामदों बेनि अनगायैबो सरकारि मावख' आरो पुलिसनि गारिफोरनि सायावबो अन्थाइ खुबैदों फोरमायथिनो गोनांदि थांनाय 10 सेप्तेम्बरनिफ्रायनो
सनाम वांचुकनि दैदेननायाव उखैहाब सोमावसारनाय जागासिनो दंमोन जायजों सानै सोमावसारग्राफ्रा थद गैयैबो जानो गोनां जादोंमोन अब्लाबो सोरखारा जेबो खोमा होआखै जायनि थाखाय लादाख एपेक्स बडी युथ विंनि दैदेननायाव गोख्रोङै धरना होनाय जादों आरो बे धरना होनायावनो पुलिस आरो धरना होग्राफोरनि गेजेराव नारा नाथार जादों जायजों साब्रैया जिउ खोमानो गोनां जादों। खौरांखौ जोबजासे खोनासंनायनि थाखाय गोजोन्थों। उननि समाव आरोबाव जों बेबायदिनो लोगो मोनफिनबावगोन।